किन्तु आजिखालि बिमाफोरा नोंनि फिसालाया गाबदों नोंनि मबाइलखौ बरनबाय कार्टुन भिडिअ लागायनानै फिसालानो होबाय फिसालाया सिरि थाबाय अब्लानो माने बे बुरखायनाय जाबाय। ये मोबाइल है ना बच्चों की जिंदगी को खराब कर रहा है। मा खहा जायो आं नोंथांमोननो बुंनानै बांसिन मबाइल रायलायबाय थाग्रा मानसिफोरनाव नोंनाव केन्सार जागोन बा बायदिसिना बेमार सन्देरनो हानाय आरो नोङो थाब-थाबनो खोथाफोरखौ बावगारगोन। मबाइलखौ कान्थु खाथियाव दोननानै माल्लाबाबो उन्दुनो नाङा। लोगोफोर फैफिनलायबाय गोदान मोनसे टपिकनि सायाव दिनै जों रायज्लायगोन मबाइल फनखौ जोङो गथ' उन्दै बैसोनि 2 बोसोर 3 बोसोर बैसोनि उन्दैसा गथ'फोरनो होनानै जों बेसेबांखिनि गाज्रि खामानि मावना लागासिनो माने बिराद एडिक्ट खालामना लागासिनो आरो गोबां खहा दं बेनि सायाव बेखौ जों रायज्लायगोन। उन्दै गथ'फोरनो मबाइल होनानै मा खहा जायो बेफोरनि सायाव रायज्लायगोन। बेनि आगोलावनो आं नोंथांमोननो बुंनानै होनि जोंनि जेब्ला आइ आफाया सेंग्रा सिख्लामोन बे समाव बिसोर सानाखैमोन जानांगौ जे माबा मोनसे डिभाइसखौ जों आखायाव लानानै गासैबो दुनियाखौ बे आखाइनि गेजेरजोंनो नायनो हागोन माने बिसोर मालाबाबो सानाखैमोन जानांगौ जे मबाइल होननाय मोनसे फैगोन बेनिफ्राय जों गासैबो दुनियाखौ जों बेयावनो निउज बायदिसिना टिभि बेफोरखौ नायजोबनो हागोन बायदि बायदि खबरफोरखौ जों बेयावनो रेडिअफोर लायालाफानो आखायावनो जों मिन्थिजोबनो हागोन नुजोबनो हागोन बिदि मालाबाबो सानाखैमोन जानांगौ। नाथाय आजिखालिनि उन्दै उन्दै गथ' 2 बोसोर 3 बोसोर उन्दै उन्दै गथ'फ्रा माने ओरैबायदि मबाइल सालायनो रोङो बिसोर दाबो बेरायनोनो रोङा गावनि आथिङावनो गसंनो रोङा थेवब्लाबो बिसोर मबाइलखौसो फार्स्ट माने एडभान्स बिसोरो मबाइलखौसो गोरों जाग्रोना फैदों आरो माने गसंनो हानायनि जायगायाव बिसोरो मबाइलखौ थुनानै बिसोरो बेयावसो बांसिन माथा मारिनानै थाबाय थायो। आं नोंथांमोननो बुंनानै होनि जे गोबां माने खहा जागासिनो दा जोंनिनो गोरोन्थि बिमा बिफानिनो गोरोन्थि बेयो जेराव फिसाफोरखौ बुरखायनो गारनानै बिसोर माने आजिखालि मबाइलजोंसो बुरखायो आगोलनि गथ'फोरखौथ' बिदि नङामोन जे नों माने माबा मोनसे नोङो रागा जोंदों नोंनि फिसालाया बिमाया फैनानै नोंखौ बुजायगोन बा माबा मोनसे बुरखायगोन किन्तु आजिखालि बिमाफोरा नोंनि फिसालाया गाबदों नोंनि मबाइलखौ बरनबाय कार्टुन भिडिअ लागायनानै फिसालानो होबाय फिसालाया सिरि थाबाय अब्लानो माने बे बुरखायनाय जाबाय बिदि सोलिगासिनो आरो बेखौनो बेनिखायनो गोबां एडिक्ट खालामना लादों आरो बे मा खहा जायो आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होगोन। उन्दै गथ'सानो माने 2 बोसोर 3 बोसोरनिफ्रायनो मबाइल होयोना मा खहा जायो आं नोंथांमोननो बुंनानै होनि। फार्स्टआवनो जुदि उन्दै गथ' 2 बोसोर 3 बोसोरनि उन्दै गथ'नो नोङो मबाइल एडिक्ट खालामदोंब्लाथाय नों साबधान जाबानो जाबाय मानो होनना बुंब्लाथाय नोंनि गथ'आ थाबनो रावबो रोंनाय नङा आरो जेसेबांखिनि बेयो माने देरनानै मेच्योर जानांगौ बेयो थाबनो जानाय नङा मेन्टेलि बेयो बहुद दुरबल जागोन लेखा फरायनाय बायदिसिनाफोरावबो जोबोद दुरबल जागोन मानो होनना बुंबाथाय बेनि माने जायबा गथ'आ 2 बोसोर 3 बोसोरनिफ्रायनो मबाइल नायबोबाय थायोना बे मबाइलावनो दिमागा बेना मबाइलावनो हाबबाय थागोन आरो जेब्ला नों दिमागा मबाइलाव हाबबाय थागोन नों सोलोंनो गोनां खोथाखौ नों सोलोंनो रोंनाय नङा। उन्दै बैसोआव माने 2 बोसोर 3 बोसोरनि उन्दै गथ'साफ्राथ' बारा रावबो रोङा नालाय गोबां मानसिफोर दं दै राव रोङा मबाइल नायै नायैनो राव रोङाखै बिसोरो आरो सोरबाथ' बेमार थायो किन्तु गोबां मानसिफ्रानो बेमार गैयाब्लाबो मबाइल नायबाय थानायनि थाखाय राव रोङाखै मानो होनना बुंबाथाय 2 बोसोर 3 बोसोरनि गथ'फोरा माने नोंनि जायगायाव माने नोंनि मेगन सिगाङाव मा सोलिगासिनो बेखौ नुनानैसो सोलोङोना जेरै जों बिमानि राव सोलोङो होनोना बिमानि रायलायनाय बिमानि फाव फेसन बेखौ नुबाय थानानैसो फिसाया माने बेनि सोलोंलाङो आरो जायखौ जों बिमा राव बायदिसिना होननानै बुङो। नों बिमाया जा देखायो बा जों नोंनि खाथियाव थानायफ्रा जा देखायो बेखौसो एबजर्ब खालामनानै गथ'फ्रा सोलोङो किन्तु मबाइल नायै नायै जेबो सोलोंनो रोङाबाथाय बेनि थाखायनो राव रोङा जायो थाबनो 2 बोसोर 3 बोसोर जालाङो गथ' उन्दै फिसाफोरा माने जेबो राव रोङा आरो बेयो माने इसेयावनो रागा जोंगोन नोङो माने बुजिनायबो नङा बे गथ'आ आरो गोबां दुरबल जागोन मानो होनना बुंबाथाय बे मेन्टेलि बे माने मोजाङै स्टेबल थानो हानाय नङा आरो मानो होनना बुंबाथाय बेनि साननाया हर गेजेरावबो बियो माने सिखारग्रोमोना सोरबाथ' हर गेजेराव निन्दो बायोना हर गेजेरावबो सिखारग्रोमोना माने बेयो मबाइलखौसो नागिरगोन हरनि 1टा 2टाफोरावबो ओरैबायदि आरो नोंथांमोना एसे बुजिनानै नोंथांमोना मबाइलखौ उन्दै गथ'साफोरनिफ्राय साइड लाखिबानो जाबाय। लोगोसे उन्दै गथ'फोरनिल' नङा गेदेरफ्राबो जुदि मबाइल नायबाय थायो आरो नों मबाइलजों रायलायबाय थायो मबाइलखौ खोमायाव लानानै माने रायलायबाय थायो अब्ला नोंनावबो गोबां खहा जायो। मा खहा जायो आं नोंथांमोननो बुंनानै बांसिन मबाइल रायलायबाय थाग्रा मानसिफोरनाव इलेक्ट्रमेगनेटिक रेडिएसन हाबो जायनि जाहोनाव नोंथांनाव माने ब्रेन केन्सार
बा गोबां बायदिसिना बेमार जानायनि माने सम्भाबना थायो जेराव रेडिएसन होननानै बुङोना नोंथांमोना बेखौ एक्सरे खालामबाथाय मिन्थिगोन बेखौ माने टेस्ट खालामनांगोन नोंथांमोना नोङो टेस्ट खालामोबाथाय ना नोंनाव रेडिएसन मोनसे सिगनेल थायो बे सिगनेलखौ माने नोङो नुनो मोनगोन आरो नोंनि ब्रेनाव आरो अब्ला नोङो मा जागोन मिथिबाय नोंनाव केन्सार जागोन बा बायदिसिना बेमार सन्देरनो हानाय आरो नोङो थाब-थाबनो खोथाफोरखौ बावगारगोन जेरै आंबो दा थाब खोथा बावगारो एसे आंनाबो बे प्रब्लेमा दं मानो होनना बुङोबाथाय माने उन्दुब्लाथाय आंनोबो खाथियाव मबाइल नांथारगौ आंबो बे आंनि मोनसे एडिक्ट जालांबाय आंबो मिन्थियो खिन्थु माने रेडिएसनाथ' हाबखायो आं चेकबो खालामनो नायबाय आरो बे चेक खालामनायाव माने आंनाव रेडिएसन हाबनानै दं मबाइलखौ गोजानाव लानानै उन्दु होननानै बुङो डाक्टरा आरो जायखौ जोङो एसे मिन्थिनानै मोन्दों माने इन्टारनेट बा आजिखालि गोबां रिसार्च खालामोना बेनिफ्राय जों मिन्थिना मोनो बेयाव रेडिएसन हाबो बारा मबाइलजों रायलायबाय थाबा मबाइलखौ खोमा खाथियाव लाबाय थाबा मानसिनि खाथियाव उन्दुनाय समाव गोजानाव दोननांगौ माने इसेबांखिनि डाइरेक्ट इफेक्ट खालामा खिन्थु बे लासैसो इफेक्ट खालामो आरो नोंनि देहानि सायाव जेरै नोंथांमोनावबो गोबां मानसिफोरनावनो बे हुदाया दं जानांगौ माने उन्दुबाथाय गान खोनासंनो मोनथारनांगोन आरो मबाइलखौ गान्दु खाथियाव दोननानै माल्लाबाबो उन्दुनो नाङा लोगोसे नोङो दैलि हराव 12टा सिमहालागै नों मबाइल नायबाय थायो आरो बे मबाइल नायबाय थानो थाखाय नोङो फुङाव सिखारनानै नोंनि खर'फ्रा थिग जानाय नङा माने एकदम खर' गिलिर नांबाय थागोन आरो सोरबा माबा मोनसे बुंबाथाय एसेयावनो रागा जोंगोन बिदि प्रब्लेमाबो गोबां जायो बेनि गेजेराव डिप्रेसनफोरा बांसिन नोंनाव माने खर' माथायाव हाबबाय थागोन आरो बांसिन डिप्रेसनावनो थाबाय थागोन नोङो जुदि मबाइल नायबाय थायोब्लाथाय आरो नोंनि मावनांगौ खामानिफ्राबो थालांजोबगोन जाखिनि मावनांगौमोन नों माबा मोनसे खामानि मावनो थांबाथाय मबाइलखौ सेरनानै नायलायबाय बेयावनो नों गोदोसोना थालायबाय नोंनि खामानिया थाबथालायबाय बिदि गोबां जायो बेनिखायनो माने गोबां हमथायोबो आरो मोजांबो दं मबाइलखौ माने मोजांनि साइडआव बाहायबाथाय मोजां आरो गाज्रि साइडआव बाहायबाथाय माने एडिक्सन जायोब्लाथाय बे जोबोर गाज्रि बेखौसो आं बुजायदों नोंथांमोना जे मबाइलखौ जे लाथारनाङा बेखौबो बुङाखै आङो मबाइलखौ जे जों इसेबांखिनि दिनाव इनिफ्राय सालायबोगासिनो मोजां खामानि मावगासिनो बेखौ आं मोजां खामानिखौ दिनै बुंथ'ला दे माने बे एडिक्सन गाज्रिफोरखौसो बुंदों आरो लोगोसे जों मबाइल नायबाय थायोब्लाथाय रिलेशनशिपआबो गाज्रि जायो जेराव जोङो बिमा बिफा बिदा फंबाय गासैबो ज' जिरायनानै गोबां खोथा रायज्लायनो हायोमोन बेनि गेजेराव जोङो माने बैजाय सासे आजिखालि मबाइल गावबागाव मबाइल लानानैसो नायबाय थायोना बेयाव माने रिलेशनशिपफ्राबो माने एसेबांखिनि आगोलनि बायदि ताग्रा जाला आरो मानो होनना बुंबाथाय नोङो जेराव जों माने गोबां बायदिसिना खोथा रायलायनो गोनाङाव जों जेबो खोथाखौनो रायलायनाय जाया गावबागावसो मबाइल नायबाय थानाय जायो जोंबा जों नों निउस नायदों सोरबा भिडिअ नायदों सोरबा गेम गेलेदों सोरबा माबा मोनसे खालामदों मबाइलनि गेजेरावनो माने गावबागाव मोनसे आलोग दुनियायाव थाहैयो आरो माने जों जेराव माने जायगा दाबसेयाव दंब्लाबो जों जायगा दाबसेयाव गैया बायदिसो माने बयबो गावबा गावनि दुनियायाव एक्सट्रा मोनसे बेलेग दुनिया खुलिना लानाय बायदि जायो माने नों बेलेग नोंनि दुनिया बेलेग आंनि दुनिया बेलेग माने जों फिजिकेलि जों माबा गोरोबनाय गैला आरो मबाइलजोंसो आजिखालि बांसिन बिदि जागासिनो बिदिब्ला लोगोबायदि आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअनि थाखाय कमेन्ट खालामना खोथा हरबानो जाबाय बबे टपिकनि सायाव आं भिडिअ बानायनांगौ आं कमेन्ट बक्सखौ अन खालामना दोनखादों नोंथांमोना खालि कमेन्टल' खालाम आं गोबां मानसिनि कमेन्टखौ फरायो माने गासैनिखौबो फरायो आङो रिप्लाइसो हरजोबनो हाया मानोना आंना 2-3 चेनेलानो बेजों मावलाय खामानि मावबाय थानांगौ बेनिखायनो नोंथांमोननो बुंनानै नोंथांमोना बबे टपिकनि सायाव भिडिअ बानायनाय जानो गोसो जादों नोंथांमोना कमेन्ट खालाम आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों माने नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननि हिसाबै आङो भिडिअखौ लानानै फैगोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना गोबां मानसिफोरानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै जानांगौ बेनिखायनो नोंथांमोना जुदि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो खालामना लाबानो जाबाय बिदिनो गोदान इनफरमेशननि सायाव आं भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननो